तो हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल धीराज बर' अफिसियेल ओमफ्राय दिनैहाय मोनसे धामाका ब्लग लानानै फैदो दा भिडिअखौ नायलांबाय थादो मानि सायाव जायो दा खानै लोगो फैगासिनो इसोर खानै लोगोआ मोनफैबाथाय नोंथांमोना मिथिगोन भिडिअआ मानि सायाव जागोन दिनै नायलांबाय थादो दा इसोर सानैखौ नेनानै दं आङो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नै गाइस ताबाकि दंफैयो इयाव आं सानै लोगो नेबाय दंमोन ना ओमफ्राय इसोर मोनफैथ'वाखै दासो फैनो नागिरदों ओमफ्राय नै इयाव ताबाकिया इसोरो मोनफैथ'वाखै फैबाय दङनो दासो फैदो माने दहायनो फैगोन होन्दोंमोन ओमफ्राय आं कल खालामदोंमोन कल खालामनायाव दासो बुंहरबाय दासो थाङो र' गेम गेलेना लेट जाबाय होनना बुंहरदो आरोना इसोरो ओमफ्राय दा इसोर फैबासो मिथिगोन आरो दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन दा नायलांबाय थादो थ' गाइस आं जायखौ नेबाय दंमोन इसोर मोनफैबाय आरोना दे नै बिथांमोनानो बिराद धामाका जागोनबा दिनै बिराद धामाका जागोनबा ओमफ्राय खेबजां लाबोदों लाबाखै गैया ओइ सासेयालाय बिराद धामाका जागोनबा दिनै मा बुस्थु जागोनलाय मा बेदरमोन बेदराना अ मैसो बेदर मैसो ना फाय आक्रमण लागाव आक्रमण लागाव खाबानो मोनखायो होनलाय ओइ र' खराव गोलैगोन खसाक र' आग्ला हानग्राया जोंना जाबाय र' बा लागायनांगौ दिनै नोङो एक्सचेन्जआसो हरो होनलाय नोंनाव आग्लासो खाबानो मोनखायो होनलाय खैथासो नांगोनलै खैथासो माने जासिगोन बया गोखै जायोलै इयो जासिगोन गोदोर ये माबा आं गाहायाव खोलैनाङानो माबा जायो जास्रिंखौ हो थाइसे होबावदो ओमफ्राय जाबाय दे नैबो जागोन होदो हमखादो हमनो हायाबा गोसोथोनायखौ मोनालै दे चेलेन्ज मोनसे चेलेन्ज होयो दै चेलेन्जखौ मिथिदोंना मिथियाखै हम ओइ मोनमारगोन गथ'आ जाबायलै जाबाय जासाबबाय नै साथामजो खैथालै थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सय खादा नयथा लागायगोन नोंरा थाइथामाय होबावबायसो आरो बियो सोरबा एक्सट्रा फायबा जागोन दे लादो आक्रमण धामाका जागोन आरोना दिनै एकदम मा बुस्थु दा नोंथांमोना नुबाय गोमसार दैयाव सासेया नै आरो सासेया नुनानै लुगैलायबाय थाइसे थाइनै इफोरनि नियम गैया दा धामाका जागोन दिनै गोमसार थाङा बेसेथो इफोरखौ खोन्थिबाय थानो नोंथांमोना नायनो बायो दा डाइरेक्ट हानाय मानायफोरखौ खोन्थिगारसै आं लामा सामा खोन्थिबाय थाला बयाम नाङा आरो लामा सामा खोन्थिबाय थाला आङो डाइरेक्ट इयाव खोन्थिगारसै डाइरेक्ट दायो नायलांदो इयाव डाइरेक्ट नायगारसै फाइनालि मोनफैबाय आरोना जोंहा
Palar malikबो फैदो बिदिनो मा सोरखो दानस' आंदो हा सोरखो बुस्थु दे होमबा आं लेम रोङालै आं लेम रोङा बहाय आरो कि एक्सट्रा हाखांला हुखांला नायदो बिनि हानाय मबाइलखौ माबायाव दोनलै जहरा स्टाइल आदो सल' दामबाय दों नोंना कपिराइट फैगोन बिदि सल' दामबा लाथारनाङा ब्लग लाजोबथारा जुमाया आंनि एक्स नामा जुमायले जखाय बाथिङाव गारफै मोनसेल जेनेबा गार्लफ्रेन्ड लाबा जुमाय गारहोयो आरो गार्लफ्रेन्ड लाखिनो एक्सखौ जेनेबा नङा जोंना गारबाबो जाखायो जुमाया एक्स जानांगोनथ' आरो जेनेबा गार्लफ्रेन्ड गारबा दायो जाहांहांआव खनसेनोसै आङो बेसे इदि हानायफोरखौ खिन्थिबाय थानो नोंथांमोनहाबो बरिं मोनगोन नायनानै दायो जाहांहांखौ नायदो बे फान्थाव आसलफ्रा पुरा लागायबाय दोनसन जा बाथोन देग्राया जोंना बे नहीं लगा जा नहीं लगा बुरिया कपिराइट क्लेम हरगोन नोंनो सिनेमेटिक्स जारवा बिजिटार सासे जोंना ओरैनो थायो उदालबारि उन्दुब्ला मा दाख्लै गोलैबाय सिखाया गोलैबाय सिखा बाथोनानै देन्जारखा सोनाबाय थाथावथाव बाथोन देनो सोर रानबा हाजिरा नांगौ आं दं हाजिरा नांगौबा नै बिथाङा आं दं बाथोन नाय बोरै जिरो नै खनसे नाय मोजाय ओरै हमबाय ओरै बोखावबाय बिहेन कासना रे होबाय सेस होथ'ला गाबोन होसिगोन मा जाहांबाय दं दुर्गा फुजानि ये मबाइलखौ नों बाहाय सिनेमेटिक शॉटफोर दिखा फेस क्या ने वो उसको मिला भी कर रहा है ये फेस क्या उसको क्या सोरबा बोलते हैं जानोबा थाय कमेन्टआव नारें बोलता है बुंहरदो तुमि ओमफ्राय आंखौ लांफै बाथोनखौ मोजाङै दे आं बारा रोङा लै दायो बाथोनखौ मोजाङै देना हेल' गाइस नोंथां नों बेहाय मा खालामबाय दं जेनेबा बेहाय दिनै माबा दखानाव फैदो तड़का लग रहा है बेसेबां ए प्लेटसेयाव प्लेटसेयाव 50 रां बानायबाय स' गाइस जानो जाबाय आरोना गाइस जानो जाबाय जाबाय आरोना गाइस जानानै जोंहा रेडि आरोना जानो थाखाय ओमफ्राय आं साखिग्रोनोसै आरोना दिदि गैयालै जै टेङा मोदाय ini बबेयाव खसा मिसाब्रा दे अबेखैबा जिबायलै Xiaomi music speaker. माबा साखिग्रोबाय गाव ओमफ्राय गाइस रायजो रायै जानोसै आरोना दे रानलाबायदो एसे फावसाय जागा दंबावो इखो बोखार साननैसो कला बन्द जादों मतलब मारिग्रा जादों सोरबा लांफाय आंखौलाय नै लायनो होखादो रिसिया रिसिखौ लास्टआव गासैबो लोंदै खादो बाल बिलाय सामब्रामा माइबा माइबि लेमो जानाय खनसे गैला Itu rusia ulang muncul gila. माइ मान आं गाबोन सिलिदे सोर जानायखौ लांदों नों लरखौ Dikasih lah, थालायगोन लांनो नागिरो दिनैनि खाना आरोना रानि ब्लगा बेखौनो नुबाय दिनै Rakom dinai jalda. मेगन होबाबो जागोन बाजै जागोन मा
Mana? Pregnant. Maki langsung deh. Nggak mbak? Dia sana menang nggak? Apa ya lagi? Apa? Dia. हो गया बस Kalau nambah gimana? Bisa terjadi kena bustu apa? Lu apa bisa tuh dah? Dari siapa ya? Halo kom tadi Dari siap barat bre. beri nang tadi Moza. ya kunci sana lugi nih Lu ya kadang dah. Ay serban aja kayak buka deh. Lu kaza tuh nih aja. beri nih subscriber ke bayi lugi nih Hai. जाने को रहो ये ना था बच्चे ले ले ए मामा ने जड लिया कि मेरा होम में नहीं ले जाने यार बिथाङा लाजिदो जानो सासेलाय जाया जानांगोन जोङो wah बरिया So guys, जाखांबाय दा जाखांबाय होमबा भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन जाखांनानै दसेबो दाखोर मानो होजाया होजायो होमबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो ना बाय बाय